बयनिसिमबो गोजोननाय जासिबाय अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिजों खुंजानाय बे मार्टियार जाब्रां मेम'रियेल फुटबल ट्रफि 2022 सिजन 2आ सोलिनानै दिनै सेमि फाइनालनि जोबथा बादायलायनाया दिनै जाबाय आरो मैयानि गिबिसिन सेमि फाइनालाव बाहागो लादोंमोन अन्थाइ एफसि बेजों लोगोसे खोरोमदाव स्पर्ट्स क्लाब धालिगाव बेयाव खोरोमदाव स्पर्ट्स क्लाब धालिगावआ अन्थाइ एफसिखौ फेजेननानै फाइनालाव हाबनो हाबाय आरो दिनै सोलिगासिनो दङ उत्तरांचल आदिबासि एफसि खासियाबारि बिनि हेंथायै बादायलायदों द इउनिभार्सेल स्टुडिअ मल दिनै इउनिभार्सेल स्टुडिअ मलआ गरबा सोनानै सिगां जानानै दङ आरो आदिबासि उत्तरांचल एफसिया गरसेल' सोनानै दङ दासिमाव जाय हानजाया दिनै देरहागोन बियो फाइनालाव खोरोमदाव स्पर्ट्स क्लाब धालिगावजों बादायलायगोन आरो बे बादायलायनायनि फाइनाल बादायलायनाया 16 नभेम्बराव जागोन आरो 16 नभेम्बराव जोंहा बे बादायलायनाय खेलायाव गोबां डिस्टिंगुइश्ड गेस्टफोर दङ माननि आलासि आरो गाहाय आलासिफोर लिंहरजानाय दङ बिथांमोना जोंनि गेजेराव नुजाफैगोन बेजों लोगोसे फाइनालनि हाबाफारिखौ समायना रमायनायै खुंफुंनो थाखाय बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि लिपिका ब्रह्म बिथाङा गावनि मोसाखावरि हान्जाखौ लानानै जोंनि गेजेराव नुजाफैगोन आरो बेजों लोगोसे गोबां रिगु दामसाफोर मेथाइ रोजाबगिरिफोर आरो मोसाखावरिफोर जोंनि गेजेराव थागोन आरो बयखौबो बे फाइनाल बादायलायनायाव नुजाफैनानै लैहोर फैनानै हेफाजाब होनो थाखाय अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरि जानानै बयखौबो खावलायहरनाय जाबाय बेजों लोगोसे मोनसे मोजां खौराङा बेनो जाहैबाय जोंनि बे बादायलायनाय सोलिफुबाय थानाय समावनो 15 नभेम्बराव आइजोफोरनि एबा हिन्जावफोरनि फुटबल बादायलायनाय जागोन बे फिल्डआवनो आरो बे आइजोफोरनि फुटबल बादायलायनायाव बाहागो लागोनो गोनां हान्जाफ्रानो जाहैबाय माजबाट हेल्थ क्लाब वमेन फुटबल टीम अदालगुरिनिफ्राय बिथांमोना फैगोन आरो बेजों लोगोसे क'क्राझार साइ वमेन फुटबल टीम बिथांमोना बेयाव बादायलायफैगोन आरो बे बादायलायनाया जों थिग 2टा जानाय लोगो लोगो आराम्भ खालामगोन आरो जाय बिथांमोना बे वमेन फुटबल टीमनि बादायलायनायखौ नायनो होनना साननानै दङ बिथांमोना फैनानै जोंनि गेजेराव नुजाफैनो हागोन आरो नायफैनो हागोन बयनिसिमबो खावलायहरनाय जाबाय आरो 15 नभेम्बराव जानो गोनां आइजोफोरनि फुटबल बादायलायनायाव जोङो आलासि महरै गोबां डिस्टिंगुइश्ड सुबुंफोरखौ जों लिंहरदों बिथांमोननि गेजेराव दङ मानगोनां डक्टर अनजलि दैमारी बेजों लोगोसे मिस्टार गरजन मोसाहारि आरो बेजों लोगोसे गोबां माननि आलासिफोर नुजाफैगोन आरो बेजों लोगोसे बे 15 नभेम्बरनि आइजोफोरनि बादायलायनायाव मेहेरगोनां खालामनो थाखाय जोंनि गेजेराव बर' सावथुन मुलुगनि फेस्ला फावखुंगुर आरो रोजाबगिरि मानगोनां प्रेक्टिकेल बासुमातारिया नुजाफैगोन जोंनि गेजेराव आरो बेजों लोगोसे गोबां रिंगु दामसाफोर जेरै मोसाखावरिफोर आरो मेथाइ रोजाबग्राफोर जोंनि गेजेराव नुजाफैगोन बेनिखायनो बे आइजोफोरनि फुटबल बादायलायनायाव नुजाफैनो थाखाय आरो नायफैनो थाखाय आरो जोंनि अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिखौ हेफाजाब होफैनो थाखाय साफ्रोमबो फुटबल लाभार फुटबल जोलुर जोनाय बादायलायनायखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिम खावलायहरबाय जेन बयबो लैहोर फैनानै हेफाजाब होफैयो जोङो दिनै इउनिभार्सेल स्टुडिअ क्लाब बेनिफ्राय जानानै गेलेदों दा नैबे जोंहा मार्टियार्स जाब्रां मेम'रियेल ट्रफि अन्थाइबारि जायगाना अन्थाइबारि आरो बेयाव फार्स्टनिफ्राय गेले जों दा दिनै सेमि फाइनाल गेलेदोंमोन एगेन्स्टआ ओरै गसाइगाव श्रीरामपुर खासियाबारिमोन जोंनि दिनैनि माबा अपेनियना आरो एगेन्स्ट टिमा जों दा 7-2 स्कराव देरहासार जानो हाबाय जों दा बयबो लोगोफ्रा जोंना माने गोसो होनानै गेलेदों माने सेमि फाइनाल देरहाथारनांगौ फाइनाल गेलेथारनांगौ होननानै बिनि थाखाय जोबोद गोजोननाय मोन्दों आरो फाइनाल समाव देरहानो थाखाय नोंनि लोगोफ्रा माबायदि गेलेनांगोन मा बुंनो सानो माने फाइनालावथ' जोंहा ओरै मोनसे खोरोमदाव एफसि धालिगाव बिसोर थांबाय होनना मिथिदों आरो फाइनालाव बिसोरजों जों एगेन्स्ट मोनगोन बिसोरबो मोजां माने मोजां गेलेग्रा लाबोदों ओमफ्राय जोंहाबो दा बिसोरजों गेलेनांगौनि थाखाय थियारि जानांगौ मोजाङै मोजां गेलेथारनांगौ बेखौ जों माने सानो आरो फाइनालसिम सफैनो माबायदि खस्थ' खालामनांगौ जायो फाइनालसिम सफैनो थाखायथ' जों बिराद नाजानांदों माने मा होनो जोंनि 100% माने गेलेनायखौ मोजाङै मोजां गेलेनानै दिन्थिफुंनांगो फाइनालाव मा आसा खालामो नोंथांमोना फाइनालाव जोङो माने मोजाङै मोजां गेलेनानै जाहाथे देरहागोन होननानै आसा खालामदों आरो
बेखौनो बुंनानै आं सेमिफाइनाल गेलेनायाव रायजोफ्रा नोंथांनि टीमखौ बांसिन अनसायदोंना नोंथांनि एगेन्स्ट टीमखौ बांसिन अनसायदों? बेखौथ' नोंनि मोनदांनायाव आंनि मोनदांनायाव जायखिया पाब्लिकफ्रा जोंनियावबो माने सापर्ट होदों 50-50 आरो माने जोंखौबो अनसायदों माने जाहाथे मोजाङै मोजां गेलेनानै देरहाथों होननानै बिदि